हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदानै बावैसो रिलिज जानाय बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों नोंनि महर। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदों गपिल आरो सानस्रि बाग्लारि। आर्टिस्ट हिसाबै दं अनजालि ब्रह्म आरो m.Basumatary। बे मिउजिक भिडिअनि सिनेमाट'ग्राफियाव दं गुथाल, लोगोसेनो पस्ट प्रडाक्शनाव दं m.Basumatary। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों आरो लोगोसेनो लाइरिक्स मिउजिकखौ होदों बिजों बर'। सल'गोफोर, बे मिउजिक भिडिअआ सुबुं के प्रडाक्शननि गेजेरजों अफिसियेलि बावैसो रिलिज खालामजाखांबाय। बे मिउजिक भिडिअआव कनसेप्ट आरो डाइरेक्शन होदों m.Basumatary आरो एमइउआव दं बड'सा बसुमतारी। लोगोफोर, जायफोर नोंथांमोनहा नायनो हास्थायनानै दंमोन आरो जायफोर दासिमबो नायाखैब्ला फुल भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जाबाय, नोंथांमोनहा नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसे बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ।